इंराजि गोजाम बोसोर 2022 मायथाइया रुंगुलांनो गेजेराव माखासे सानल' दंसै। बेनि सिगांनो दासान्दि सुबुंफोरनि रंजानायखौ नुनो मोनगासिनो बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफ्राव। नंगौ, बोसोरै बिटिआरनि मख'जाथावफोर लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरनि गेजेराव तामुलपुरनि बगामाथि पिकनिक स्पटआवबो दासान्दि सुबुंफोरनि रंजानायखौ मैखोमै नुनो मोन्दों। तामुलपुर आरो उदालगुरिनि सिमायाव थानाय सोरगिदिं मिथिंगाजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बानजाय कमिटिया साखोन सिखोन खालामनाय जादों। दिनै कमिटिनि बिबानगिरिया बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ लानानै रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायदों फै मिथिना लानि। जितु नोंथांमोननि नैबे बगामाथि पिकनिक स्पट जोङो फैनानै नुनो मोन्दों बहुत माने समायना आरो मेहेरगोनां मोनसे थ' गोबांथार रायजोफ्रा बे बेरायनो फैगोन उननि समावहाय नोंथांमोना बेखौ लानानै नोंथांमोननि पिकनिक स्पटआ माबायदि बेखौ मा बुङो? औ, जोङो गिबियावनो दावरायझारि इक'टुरिज्म ससाइटिनि जानानै आसाम आरो जोंनि बड'लेण्ड हालामनिफ्राय जि लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजा बयनिसिमबो फैबाय थानाय 2023 गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जोङो जासिहरग्रोबाय। दा नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जोङो दावरायझारि इक'टुरिज्म ससाइटि हिसाबै बेखौनो बुंनो सानो, जिहेथु बगामाथिया दानि गोदान तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्ला साहाथिं भुटान रायजो बेजों नांजाबनाय मोनसे समायना लावखार ओंखाम जाग्रा जायगा। आरो बे जायगायाव गुबुन बोसोरनि बायदिनो नै देग्लाय थांनाय नभेम्बर दाननिफ्रायनो बुहुमनि दावबायारिजों लोगोसे जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय लावखार ओंखाम जानो फैनाया होंगो दोंगो जागासिनो दङ। जोङो दावरायझारि इक'टुरिज्म ससाइटिया बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगानि जि मोनसे गाहाय दरखं बेखौ जोङो आनुষ্ঠাनिक भाबै जोङो बेखेवना होआखैब्लाबो, जिहेथु बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ गुबुन गुबुन जायगा जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगानि लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा बिथांमोना अनसायदों आरो मोजां मोनदों, बेखायनो गोबां सुबुंफोर फैदों। जों बेखौ गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय फोरमायनो सानो। आरो बेवहाय गमामायैनो जाय बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैदों बिथांमोना नुफैदों जे बेवहाय भुटान रायजो खाथियाव दङ, भुटाननिफ्राय बोहैबोनाय बेसेबांबा समायना मोनसे बर्नदै बिमा आरो लोगोसे सोमखोर मिथिंगा, हाजो हाला, दाउमा दाउसा, गिदिर गिदिर अन्थाइनि गाब, बेफोरखौ नुनानै जे गमामायैनो लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोना जोबोरैनो मोजां होननानै बाख्नायलांदों। आरो बिनि गेजेरजों जोङो थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो बे मोनसे जायगाखौ जोङो दावरायझारि इक'टुरिज्म हिसाबै जोङो सामलायबोबाय थादों, जेराव माने गुबुननिफ्राय आलासि बायदियै लावखार ओंखाम जानो थाखाय फैयो, दावबायारिफोर फैयो, बिथांमोना जाहाथे बेवहाय जेबो दाङाबाजि एबा खैदां खैफोद गैयाजासे मोजाङै थांफिननो हायो, बिथांमोना सेफटि जायो। बिनि थाखाय जोङो NGOआ गोबां रल लाबोदों आरो मावबोदों। जों फैबाय थानाय समावबो लावखार ओंखाम जानो फैग्राजों लोगोसे बुहुमनि दावबायारि बिथांमोनखौ जों आलासि बायदि सिबिलांगोन। दा आसा खालामदों गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय बयनिख्रुइबो बांसिन लावखार ओंखाम जानो थाखाय आसामनि आरो बड'लेण्ड हालामनि लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाया फैगोन, जोंहा फोथायनाय दङ। आरो बिनि थाखायनो जोङो गासै लावखार ओंखाम जाग्रा मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय जोङो गथ' उन्दैफोरनि माने मिनि जु, सिरियाखाना, फारसेथिं जोङो मा होननानै बुंदों मा होनगोन बेखौ मिना बाजार, बेखौ जोङो जागजु खालामगासिनो दङ, सफैजोबखाबाय। फारसेथिं दंखायो जोंहा राफ्टिंआथ' गोबां खान जाबाय, गोबां मानसियानो राफ्टिं गेलेदों। आरो लोगोसे बे दैयावनो दङ रुलार कास्टार होननानै बुङो, गथ'फोरनि सियारजों माने गिदिंनाय, लोगोसे जिप लाइनिं दङ, दुरुंजों दै बारनाय, फारसेथिं आरो हाजो दावखोनो हायो, फारसेथिं आरो गोजौ हाजोआव बुद्ध मन्दिरबो दङ, बेखौबो नायनो हायो। आरो जोंनि जाय बिथांमोना बाथौ धोरोमखौ सैथो धोरोम होननानै फोथायबोदों बिथांमोना गोबां फैयो। आरो बेवहाय बिनि थाखायनो जोङो बाथौ थानसालि मानगोनां मोनसे समनि रायजो सभानि MP आरो दानि आसामनि स्पिकार बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जोंहा मोजाङै बाथौ धोरोमनि थाखाय थानसालि गायसनना गालांदों। बेवहायबो गोबां बिथांमोना सिबियो, जाहाथे मोजाङै मोजां फैनानै मोजाङै मोजां न'सिम सहैफिनो। नोंथांमोननि जितु नैबे बगामाथि बेहाय जोङो सोमखोर मोनसे अरनबारि बा हाग्राबारि नुनो मोनदों। बेहाय माखासे जिब जुनारफोर नुनो हानाय बिदि सुबिदाफोर दं नामा? औ, बियो ओरैनो बेखौ बर्नदय अभयारन्यबो होननानै बुङो। बेयो बर्नदय वाइल्ड लाइफ।
आरो बे सेन्सुरिनि माने हाग्रायाव गोबां जिब जुनार दङ गान्दानि बादै गासिबो दंजोबो होननानै बुंबाबो भुल गैया। मैनिफ्राय लानानै अमानिफ्राय लानानै मैसो मोसौ मैदेर गासिबो दंजोबो आरो बेवहाय दङ गोबां रोखोमनि दाउ नुनो मोनगोन। दाउरायाथ' गोबां दंखायो, बिनि थाखायनो जोंनि बे जायगाया दाउराय जाहार होननानै बुङो जोङो। दाउरायझार इक' टुरिजम ससाइटिया बेखौ सामलायगासिनो दङ। माखासे समाव जों नुनो मोनदों जे माखासे बिदि पिकनिक स्पट बड'लेण्डनि सिङावहाय गोबांथार पिकनिक स्पटफोर बा बिदि टुरिजमफोर दङ। दा बेहाय माखासे माइनर बैसोनि गथ'फोरा लोंनानै जानानै मोनसे एन्टि ससियेल माबायाव थांनो नागिरो। दा बेफोरखौ नोंथांमोना माबायदि नैबे नोंथांमोननि ससाइटिया मोनसे गार्ड बा सेफटि होनो थिरांथा लानानै दङ? नंगौ, जोङो बिनि सायावबो नोजोर होदों दाउरायझार इक' टुरिजम ससाइटिया, जेराव लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ उदां साननानै गोबां जोंनि माने जाखांफुनाय लाइमोन उन्दै उन्दै गथ'फ्रा जौ लोंनानै बायदि रोखोम माने गावखौनो बावनानै बायदि रोखोम आखु दिन्थिनो नागिरो। बेफोरखौ जोङो बादा होबोदों। बादा होसेयावबो जोङो खायफा जोंनि बिमा बिफा सिनायै बिमा बिफानिफ्राय गावनानै फैनाय माखासे गथ'फ्रा बेवहाय हाबसो गावसोरनो लाना फैखानानै गुबुननिफ्राय लाना फैखानाय जौ लोंनाय आरो बिनि उनावहाय थांनाय समाव दावराव दावसि खालामलांनो नागिरनाय, बेफोरखौ जोङो बादा होदों। जों आसा खालामदों जोंनि माने उन्दै उन्दै जाखांफुनाय फंबाय बिनानाव बिथांमोना जौ जुवानिफ्राय एसे गोजानाव थानानै जाहाथे बोसोर गोदानाव खेबसे मिनि रंजा गोसो गोरबोनि साननायफोरखौ माने फोरमायलायनो जि मोनसे जायगा बियो, दा बेवहाय मिनि रंजा फैनानै मिनि रंजायैनो बोथिसे ओंखाम जानानै थाङोब्ला जों गोजोननाय मोनगोन। आरो बेवहाय फैनानै जौ लोंनानै निसा लानानै जाहाथे बुला बुसि गुबुन ग्रुपआव थांनानै गुबुन ग्रुपखौ माने हेंथा हैनाय बेफोरखौ दा खालामथों, जों बेखौ गुरै खावलायदों। आरो बिदि खालामोब्ला जोंहा ओरैनो जोंनि दाउरायझार इक' टुरिजम ससाइटिया 1000 जोङो फाइन लानायबो जायो। आरो 1000 फाइन लानायनि अनगायैबो जों सामलायनो हायाब्ला गोदोनिफ्रायनो जोंखौ माने पुलिस प्रखाखना जोंखौ हेल्प होबोबाय थादों आरो बिदिनो जोङो माने प्रखाखननि हेल्पबो लानो गोनां जायो, आयेननि दहाय लानो गोनां जायो। ओंखायनो रावबो जाहाथे बेवहाय नांलाय खमलाय बुलाय बुसिखौ खालामनो दा गोसोखांथों, जों बेखौ गुरैयै फोरमायबाय। नोंथांमोननि नैबे कारेन्ट लकेसनखौ फोरमायनो हागोन नामा रायजोफोरनि थाखाय? लामा आरो कारेन्ट लकेसन माबोरै फैनांगौ बेयाव फैनोब्ला? बेयावहाय जों सानो आसाम आरो जोंनि मा होनगोन बड'लेण्डनि गोबां जायगानिफ्रायनो जोंनि बगामाथियाव सफैबाय आरो सफैनो गोनांबो दङ। जाय बिथांमोना फैगोन हयथ' बिथांमोना लामा मोनथियाबो जानो हागौ। आरो बिनि लकेसना जाहैगोन जोंना गुवाहाटीनिफ्राय बांद्राय गैया, 70 किल'मिटारसो दङ। ओमफ्राय आरो बिथिं सिद्दा गरायसरनिफ्राय बायहाथा जानानै ओमफ्राय बायहाथानिफ्राय गरायसर जानानै आरो लोगोसे बिथिं नावकाटा सुवागपुर जानानै सिदा फैनो हायो। बे जाबाय गुवाहाटीनिफ्राय सर्ट लामा। आरो बिथिं आरो गुवाहाटीनिफ्राय रङिया जानानैबो थांनो हायो। रङियानिफ्राय ओरै फैनानै तामुलपुर नाग्रिजुलिनिफ्राय लेफ्ट साइडथिं हाबालासिनो राइट साइडथिं फैयोब्ला बाङालिपारा सफैगोन। बाङालिपारानिफ्राय सिद्दा बगामाथि होननानै फैयोब्ला जागोन। आरो उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला जोंहा बिथिं फाथनदि होननाय दङ, आथ्रिघाट, बे आथ्रिघाटनिफ्राय गावनाय लामा दङ, बिथिंबो फैनो हायो। आरो उदालगुरिनिफ्रायबो गोबां गोजान जाया, खाथियानो जायो, 25 किल'मिटारसो जायो उदालगुरिया बिनिफ्राय। ओंखायनो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ दा बावथों, फैनो जोंनि बगामाथियाव फैथों, जों बेखौ वेलकाम खालामदों। जाहाथे बेवहाय जेबो दावराव दावसि जाया आरो बेवहाय बुलाय सुलाय खालामनो हाया। जों जिहेथु बेवहाय कमिटिया स्ट्रङै गसंनानै दङ, बेखायनो जोङो बे गोदान बोसोराव बयखौबो बोथिसे लावखार ओंखाम जाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायहरनाय थाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।